बसुमतारी जिंदा फैबाय थानाय समाव बासावनो सोरबा लांफ्लांखोना माखो मिथिया आरो। मा डकुमेन्ट खोमादों? एडमिट, मार्कशीट, ओमफ्राय BA नि 1 निफ्राय 6 सेमसिम गासिबो सार्टिफिकेटआबो हाई सेकेन्डारिनिबो मेट्रिकनिबो। ओमफ्राय हराव ना सानावमोन बे बासआ? सानाव। बासफोरनि नाम्बाराबा कालारफोरखौ गोसोआव दंमोन नामा? गोसोआव गैया आं। बै बुरि लांग्राखौबोथ' गोसोआव गैया? नोंथाङा दायो सोरबाफोर मोनफ्लांबायदोंबा माबायदि खावलायहरगोन? सोरबाफोर मोनफ्लाङोबा लाबोना होफैफिनो आरो जायखिया। नोंथांखौ बबेयावहाय फोनांजाब खालामनानै बिसोरो लोगो मोनगोन नोंथांखौ? जायखिया पन्सायतआव हरबाबो जागोन। बेसे गोबाव जाखो गोमानाया? 13 थारिखआव। अक्ट'बर। बै गोमानाय डकुमेन्टसखौ मोनफिननो थाखाय नोंथांनि फन नाम्बारखौ बुंना हरनो थाखाय खावलायबाय। जे सोरबाफोर मोनफ्लांबायदोंबा जाहाथे नोंथांजों थोंजोङै फोनांजाब खालामहरनो हायो। आंनि नाम्बारा 7086179397। बे नाम्बाराव फोनांजाब खालामना मोननो हागोन आरो। ओरैनो बेसेसिम फरायदोंमोन? आङो डिग्री कमप्लिट जाबायमोन आरो LLB लाहैदोंमोन। गुवाहाटि मा कलेजाव फरायोमोन? BRM GOVT कलेज। बे माइदांस्रि बसुमतारिया आंनिनो नैथि फिसाजो। बे फिसाजोखौ गुवाहाटि BM GOVT Law कलेजाव एडमिसन हैदोंमोन। बियो मास मोननैसो कलेजाव थांनानै जेब्लाना बियो देहानि एसे लोमजानाय जादोंमोन, बेनिखायनो बियो न'आव फैनो होननानै बियो साननि समावनो फुङावनो गंसे बासाव गाखोनानै फैयो। बे फैबाय थानाय समावनो बियो थेन्थ'नानै फैदोंमोन। बेनिफ्राय जेब्ला बेहा ओंखारनो सम जाबाय, बेखौ थाल लानानै जेब्ला गफुर मोनफैयो, गावनि बे बेगफोरखौ नायदोंमोन। बे समाव बेगआ मोनब्रैमोन नालाय, मोनथामा दङ, मोनसेया गैला। बेखायनो कन्डाक्टरनाव सोंलाबायदोंमोननो। कन्डाक्टरा होनबाय सिगाङाव ओंखारनायानो सोरबा बेखौ लाखिबायनोदां होननानैल' बुंबाय। बेनिफ्राय लोगोसे नारायणपुरनि सासे हिनजाव मानसि लोगोसे खाथियाव दंमोन। बेयो नारायणपुराव ओंखारहैनो होनदों आरो। बेबो होनबाय बे सिगाङाव ओंखारनाय सासे मानसियानो लांफाफ्लांबाय जानो हागौ होननानै बे बुङो आरो। होमबा बे समाव आङो फिसाजोखौ फन खालामनानै सेंवाराव नेहैदोंमोन। नेहैनायाव दा गारिया इतिमध्य फैनानै ओंखारहोनानै ससे गोजानावनो ओंखारहोखाबाय। आं नुस्लाबाखै। गारिया थांग'नानै आंहा फिसाजोखौ नेबाय थाबाय। फिसाजोआ ओंखारफैबाय आरो। ओमफ्राय आङो लानानै फैबाय। डकुमेन्टस गोमानायखौ आं जेबो मिथिथ'वाखैनो आरो बे समाव। दा आङो डकुमेन्टसाथ' मेट्रिकनि एडमिट सार्टिफिकेट, हायार सेकेन्डारि एडमिट सार्टिफिकेट आरो लोगोसे डिग्रीनि 6 सेमिस्टारनि गासैबो डकुमेन्टसानो गोमाबाय होननानै बुंदों आरो। दा बेखौ रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानदों दा बे समाव? बे डकुमेन्टसखौ मोनोब्ला बे फिसाजोनिनो जिथु जानबुं नाम्बार, बेवहायनो जाहाथे बे जानबुं नाम्बारजोंनो फन खालामहरनानै बेनि जिथु एड्रेस, बे एड्रेसखौ गावनावबो सोंहरनो हागोन। आरो आंबो दा बुंनो नागिरदों, एड्रेसा जोंनि गहपुर हालामनिनो दैमालु सेन्टारावनो जोंनि न'खरा। बेनिखायनो पस्ट अफिसा जोंना आलुफारा, थानाया गहपुर, जिल्लाया बिस्वनाथ। आं बेखिनिखौनो बुंथिबाय।